सावरायनो जिखिनि गियान नांगौ बे गियानखौ होनानै मोजाङै सावरायहोथों बिनि थाखाय खनसे खुलुमनाय होबावबाय आं ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः दे बिदिबा जोङो दिनै जगखौ होगोन माने बिनि मा सावरायथावना उपदेश दङ बे उपदेशफोरखौ जोङो मिथिनानै लानो थाखाय बयबो गोख्रों जानांगोन अब्लासो जों गावबो रोंगोन मालायनोबो खोन्थानो हागोन बे बुंदों अग्निमिले पुरोहितम यज्ञस्य देव मृत्युजम अतारम रत्नधातुम बे मुलुगाव जोंजों जाय जिनिसा नुजायो अग्नि ब्रह्मआ बे अग्नि ब्रह्मआनो जादों पुरोहित जोङो दा बुजिया सोलोंजिया मानसिफ्रा जग होनोबाल' पुरोहित जानो नागिरोना बे पुरोहितआ बेसेबांबा रोंगौ ना रोङा बिनि जों बयहाबो बिसार गैया जायखिया बेखौ जग होग्रा होननानै बिनि नामखौ पुरोहित दोनदों नाथाय जों बुजिनांगोन पुरोहितआ माने बे मुलुगखौ होनदों हित मोजांखौ होनदों अर्थात बे दुलाराय बुहुमनि जाय मोजां खामानि मावो बेखौसो पुरोहित होनना बुङो जोंलाय मा पुरोहित मावनो हानो जों पुरोहित मावनो हाया बेनिखायनो बे मुलुगनि मोजां खालामग्रा पुरोहित जाय पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप बे ज्योति स्वरूपनि माखासे बोसोन दङ बे बोसोनफोरखौ जों मिथिनांगोन बोसोना बेनो सयथा बोसोन खालामबाय जोंनो सिगां जों बयनिबो न'खर गामि जायगा ओनसोल जेसेबां दङ ओरै गुवारै जेसेबां थाङो एसेबां मोनलांगोन नालाय बेखायनो आं निजे मोजां जाग्रोनांगोन ना आं निजे सामफ्रामबो साखोन सिखोन थानो सोलोंनांगोन आं निजे आंनि न'खर परियालखौ साखोन सिखोन थानो नाजाहोनांगोन अब्लासो आं मोजां जाबासो आंनि न'खरा मोजां जाबासो आंनि खाथियाव थानाय न'खर बा आंनि दादा भाइफ्रा आं बायदि जानो सोलोंगोन आरो जुदि आंनो जानला मानला सोलियोब्ला बे आंनि खाथियाव थानाय नायबारिंफोर जायफोर दङ बिसोरो मोजां सोलिफानाय नङा बेखायनो जों मोजां जानो नागिरनांगौ बेखौनो होनदों जोङो लामा दब्रा जेसेबां दङ गलि थलि फायखाना बारि बागान गासिबो जाहाथे साफा थायो लेथ्रा जाया दुर्गन्ध जाया लेथ्रा जायोबा दुर्गन्ध जायोबा बिनो बाराव थांनानै बार नस्थ' खालामहैयो बार नस्थ' खालामबा बे बारखौ जों बयबो हां लाजोबनांगौ जेसेबां जिबि जुनार दं बेयाव बे जिबि जुनारफ्रा बार लाजोबो एमनखि दंफां लाइफाङाबो बार लाबावो बारजोंसो जों थांनानै दङ होनजायो अब्ला जोङो जुदि ब्रह्माण्डखौ परिस्कार खालामा बे मुलुगखौ परिस्कार खालामा साफा खालामा अब्ला मोजां जानाय नङा ओंखायनो ब्रह्माण्ड परिस्कारखौ ब्रह्माण्डआव मोननै क्षुद्र आरो बिराट क्षुद्रआ मा जों क्षुद्र ब्रह्माण्डजों आरो बिराट ब्रह्माण्ड होनोब्ला बे बिश्वनि नामानो बिराट ब्रह्माण्ड बे ब्रह्माण्डखौ जोङो गुबैयै मोजाङै सिनायथारनांगोन बे सोर बि मा बि नैबेखौ बिनि सृष्टिकर्ता दंना गैया दंब्ला सोर नैबेफोरखौ जों मिथिनांगौ जाहैदों बेखायनो जोङो सम्पुर्ण लामा सामा दुगैग्रा दै गाथोन दैखर फायखाना पेसाबखाना गासिबो जाहाथे साफा थायो होननानै बुंदों आरो मा दुइ नम्बराव होनदों अभाबिर अभाब मथन दङ बावबो अभाबा मा जों जन्म जानायनिफ्राय गासिबो अभाबजों जोंहा
जानायनि दं, लोंनायनि दं, गाननायनि दं, जोमनायनि दं, गियाननि दं, बिद्या बुद्धिनि दं, बायदिसिनानि अभाब जायो। अर्थात बेखौ उन्दैनिफ्रायनो मोजां स्वभाबखौ, मोजां आखलखौ जाहाथे जों फोरोंलांनो हायो। गियाननि अभाब जाया बेहा, बिद्या बुद्धिनि अभाब जाया बेहा, आखल आखुनि अभाब जाया बेहा। नैबेखौ जोङो उन्दैनिफ्रायनो सत शिक्षा धरनै जों बेखौ फोरोंलांनो रोंनांगोन। ओरै बुंदों 2 नम्बराव। 3 नम्बराव जों जुदि मोजांखौ लुबैयोब्ला, जोंनो जुदि बेमार गैया, आजार गैया, मोनसे सान्थि होननाय जिनिस दं, बे सान्थिखौ मोननो लुबैयोबा जों मा खालामनांगोन? जों खालामनांगोन अग्निते आहुति। जग कुन्ड बानायदो, नों बेसे गिदिर हे बिथरनै बे जग कुन्ड बानायनायाव नोङो आहुतिया होदो। आहुति होनाय माने मा? आहुतिया ओरैनो होनाय नङा। जों नुवा बेखौ, बे आहुति होनाय जग होनाय जि गुन, बे गुनखौ जों नुवा, खोनाया, मिथिया, जेबो बुजिया। खिन्थु जायफोर गियानिफ्रा खोन्थालांबाय, अराव आहुति होबा मा जायो होनदों? बे जों जाथि जाबथिय माल होदों जे, नारिखल दं, बादाम दं, सिनि दं, जेनेबा माइरं दं एसे, गम एसे, जौ एसे, बेबायदि होयो आरो मानसिफ्रा। अबे मोजांसिन बे जिनिसखौ होनो नाजानांगौ। बे मोजां जिनिसखौ होनाय लोगो लोगोनो किसमिसनि जि गुन, बे गुना मा जाबाय? अरजों लोगो जालांबाय नो। बादामनि जि गुन, बे गुनाबो अरजों लोगो नांलांबाय नो। गमनि, जबनि जि गुन, बे गुनाबो अरजों लोगो नांलांबाय नो। अर्थात अरा खामनाय लोगो लोगोनो बियो माखासे उखुन्दै रोखोमै ओंखारलांबाय। उखुन्दै रोखोमै ओंखारलांब्ला बै जे रस, बे रसासो उखुन्दै, दैयासो उखुन्दै जायो नालाय, बे दैया गासैबो बिदै बिदैया ओंखारलांबाय, एसेबाबो ओंखारलांबाय। जों नुदों जिगाब गोरान, जेनेबा मारा होनाय जिगाबा गोरान, बिलगराव दोननाय जिगाबा गोरान होननानै, बे गोरानखौथ' नोंनि मोसौआ जायो। मोसौआ जानानै बिदिनो गाइखेर होयो एसेबाबो। होमबालाय बेयावबो दं, बिदैया होननाय जादों, रसआ बेयावबो दं। बेबायदिनो बे रसफ्रा ओंखारलांनानै बारजों लोगो जानानै सारा दुनियाव गोसारहैबाय। जायफ्रा जोंखौ होनगोन जे जगआ जोंनि नङा, जगआ माखासे मानसि होग्राफोरनिसो बा ब्रह्मफोरनिसो होनना बुंगोन। बे ब्रह्मफोर होनाय जगआ बे सोरबा बांगालि न'खौ एरायनानै थांगोन ना ख्रिस्टान न'खौ एरायखानानै थांगोन बेलाय? नङाबा शंकरदेबनि न'खौ एरायखानानै थांगोन बेलाय? रावखौबो एरायखाया। जेरै दं बिथिं बोहैलांगोन बा बारा बारलांगोन, बे गासिबो न'खरावबो नांफालांजोबगोन। बे नंगौ होन नङा होन बे जेबो बुजिया परब्रह्मआ। परब्रह्मनि थाखाय गासिबो नंगौ नालाय। बारजों थांनानै सोदांलाहैजोब्बाय, बे न'खर सोदांहैबाय। आं हां लादों, आंखौबो सोदांबाय नै। आंनाव जे मैला दङ, बे मैलाखौ बिनो सोदांहैबाय आरो मा, बेबायदि खालामदों। ओंखायनो अर माने आहुतिखौ जों होथारनांगोन होनदों। होथारब्लासो जों गावबो मोजां जागोन, न'खरावबो मोजाङै थानो सोलोंगोन। न'खरबो गावबो मोजां जायोबा नोंसिनि मोजांखौ नुनानै बा आंनि मोजांखौ नुनानै बे आंनि खाथियाव थानाय बा नोंसिनि खाथियाव थानाय मानसियाबो नुहरगोन। नुहुरब्ला मिथिब्ला ओहो ओरै होननानै सानगोन, आंबो एसे मोजां जानो सोलोंदिनि, आं मानो गाज्रियाव थाबाय थानांगौ। नैबेखौ बयबो गावबागाव गोसोआव लाबोनांगोन, होमबासो जों मोजां जागोन ना। रावबो रावखौबो फाहामनो हाया। फाहामनो हानाय मोनबा जोङो एसे गिदिर गिदिर जब्रा जायो, बे माबा जायो, बेमार जायो, बे बेमारखौ जों ओजों गायनो ओरै गायनो होननानै गाहोनो हागौमोन, हाया। थिग बिदिनो आंनि गोसोनि जा बेमार दं, आं जा सानदों बे साननायखौ नों हारसिंसो हायो फाहामनो, आं हाया। आं ओरै खालामबाय थागोन, नों खालामबाय थाखागोन। नोङो बेसेबांखि खस्थ' मोनना गारनाय नङा, बेबायदि आरो जोङो नङैखौनो नंगौ सानफ्लांनानै जै मावफ्लांबाय, नङैखौनो नंगौ नंनानै जों सोलिफ्लांबाय,
सोलिफ्लांनायानो सोलिबाय थालांनो नागिरदों बेखौ नों मा होनो बेखौ हुदा बेबायदि हुदा जालाङो बे हुदा जालांबा गाज्रि हुदाखौनो मोजां मोननानै मावबाय थानो मोजां मोनो आरो मोजां हुदा जायोबा ओइ बे नङा बेखौ नाङा बे हामा जों ओरै जायो होननानै जों साननो रोंगोन साननो रोंबा जों बेखौ मावनाय नङा आरो मा बेबायदि जों सोलिनो हायो दा बेनो जाहैदों ओंखायनो अराव आहुति होथारनांगौ होननाय खार'ना बेनो बेखायनो नों हिन्दु नों मुसलमान नों ख्रिस्टान बेबायदि रावबो गावबा गावनि साननायखौ दोनथ'नानैब्लाबो होनदों सामाजिक संस्कारखौ होनदोंना राजा प्रजा बादशा जमिदार धनी दरिद्र हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान ऋषि मुनि मौलबी पाद्री पণ্ডিত প্রভৃতি মনীষগণ আপনারা আপন আপন মানবমান জয় পরাজয় সামাজিক স্বার্থের প্রতি দৃষ্টিশূন্য হইয়া শান্ত ও গম্ভীরভাবে সারভাব গ্রহণ করুন आसोल गुदिखौसो जों लानांगौ नंगौ रावखौसो लानांगौ नंगौ रावखौ लानाङा जेरै जोङो दंफांखौ दानबा सिरियानो जायाखै माथो बिलाइ होनो बेखायनो बै आसोल सिरि जाय गोरासिन नंगौसिन बिसो आसोल होननानै साननानै जों खामानिखौ मावनांगौ बे जाबाय जगनि तात्पर्य बेबायदि मेथाइ मा जागोन दा मोजां अखा हागोन मोजां अखा हायोबा फिथाइ मोजां थायगोन फिथाइ मोजां थायोबा गोबांबो थायगोन हयथ' जों बांसिन मोनगोन गामाखाल हयथ' 2 मनल' मोनदोंमोन महनसेयाव हयथ' बे बाराव 2.5 मनबो जानो हागौ 2 फारलासो 4 फारलासो बाराबो जानो हागौ होननाय जाहैदों आरो मा अर्थात मोजांसिन जाहैगोन आरो मोजांबो मोजां नोंनि बयबो जग' होनायनि उखुन्दैनि दारै नोंनि जाग्रा खाद्यआ जुदि जादोंब्ला नों बे खाद्यखौ मोनजानानै नोंनियाव बेमारबो जानाय नङा गाज्रि साननाय फैनाय नङा गाज्रि सोलिनाय जानाय नङा बेबायदियै मोजां सोलिनायाव फैबाय थागोन आरो फैबाय थायोब्ला मा जागोन नोंबो मोजां जाबाय आंबो मोजां जाबाय हयथ' बे गामियाव 40 घरसो दङ बा 30 घरसो दङ बिसोर मोजां जाजोब्बाय बिसोर गामिनिखौ मोजां नुजोब्बा बै गामियावबो नाजागोन माबायाव गामियारि बायदि जाबायलै जोंहा मोजां जानांसिगोनलै बेबायदि गाज्रि थाबाय थाबा सोलिनाय नङा संसारा ओरैबायदि मोनसे साननाय फैगोन आरो मा दा बेखायनो होनदों बेखौ 3 नम्बराव आहुतियाव ओरैबायदि होनबाय जाहाथे जों बेबायदि सोलिनो हायो सोलिनो नाजा होनदों ओमफ्राय 4 नम्बराव होनबाय बिनि नामा जाबाय ध्यान धारणा अर्थात उपासना ओंकार नामै गाबज्रियो बेखौ जेरै बैहाबो नाम दङ बैहाबो नाम दङबा बे नामखौ गाबज्रिबासो आं सेंनो हागोन दा आमखा होनबा ओइ होनहरनो हागोन आरो जुदि आं नामा जायाखैबा ओइ आरो ओइल' होनदोंबा बेलाय बोरै सेंनो बिलाय नायखांनानैबाबो हागोन बे थेवबो सेंनाय नङा आंखौ नङा खोमालै बेबा सोरखौ गाबज्रिदों ओरैनो एसे थाहैयो बेखायनो जाहाथे गाबज्रिनो हायो मा नामखौ गोदो गोदायनिफ्रायनो अति पुरा काल हयते होनदों ऋषि मुनिफ्रा मा होनदों ओंखार नाम गाबज्रियै बिसोरो गावसोरखौ गियानि जालांनो हादों होनना बुंदों दा बेखायनो नोंसोरबो गाबज्रि नोंसोरबो मोजां जागोन होमबा जों बेफोर बोसोनखौ लायाबा जेरै दानि जों बुङोना गावबा गावआ गैयालै फिसाफ्रा बोसोनखौ लालिया फिसाफ्रानो बोसोनखौ लानो गोसो गैया मोजां जाबा नाजाबाबो जाथाराखिसै बेबायदि आरो मा माबोरै बोसोन लानो नोंसोरनो जुदि बर' ब्रह्मनि बोसोनखौ लाबोआखैबा बिमा बिफा जानानै बिमा बिफाया जुदि आरो फिसानि बे बोसोनखौ उन्दैनिफ्रायनो होनो हायाबा बे आबौमोनालाय एसे अख्रा जागोन ना अननायबो मोननाय थाबाय मोनजानायबो मोनजाखाबाय न'आवनो मोनगानखाबाय न'आवनो नै बेखायनो एसे अख्रा जायो बेखायनो बे अख्रा जिथु भाब दङ बेफोरो खारनांगौब्ला एकमात्र बर' ब्रह्मसो होखारो ओंखायनो बर' ब्रह्मजों लिंक थानांगौ
단토는 니 말씀이 지배나 그러나 온 판간나고 판간나니 왜 땅에 왜 알마 봐 마네 아달 컷 왜 레손 컷 자네는 뭐 파슬락니 컷 아버는 락니 컷 아주 컷게 컷 물론 이번 자가 들어야 그러다 보면 컷다 아주 카라브 메이나 자이다 알아 가진 일 살람 아버는 이 비행기 피자고 그냥 올라야 있지만 그리 이제 이번에 뭐 링 아니라 오로로 뭐지 오브라트 밀린 거지 가면 내가 보라니까 그러니까 뭐 이걸 링 타는 하자 링을 그때 가탑자야 어떤 좋아 인다가 있어